गारहरनाङा बिगुरखौ जोइनाय होनांगौ ना। गारनो नाङा दे, गारनो नाङा हामा। बिदै बख'दो दा साफा खालामगोन। बै मानो बिदि मोनथाम थायोथाय? मोनसे खोम माबा गन्थं, मोननै मेगन। मोब्रो ओरै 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 नैबेसो मोननैया मेगन, नैबे गन्थं। खुगासो खुगासो बियो मेगनजों खुगाल', गन्थं गैया। गन्थंआ बेयाव थानांगौमोन। मेगन खुगा थालाय लायो नामा नालेंखराबो? जिउबो दं नालाय गासिबो मेगनबो खुगाबो थाखानांगोन आरोना। लोगोफोर, आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय। ओमफ्राय बयनिसिमबो हेपि निउ इयार लोगोफोर। बयहाबो बेरायदों, जादों, लोंदों, बयबो इन्जय खालामदों जानांगौ। खिन्थु आंहा बे बोसोराव गाज्रिसो जालांगोन खोमा आरोना लोगोफोर। माबा देहायानो बारा मोजां नङा। आङो दाख्लैनिफ्रायनो भिडिअबो खालामनो हायाखै, भिडिअबो लाबोनो हायाखै। ओमफ्राय बारा मोजां नङा देहायानो, लोमजानानैसो दङ। ओमफ्राय नै जि गोबाव जाबायमोन आरोना नोंसोरजों रायलायनो मोनै, ओमफ्राय भिडिअ लाबोनो मोनैया। ओमफ्राय दिनैसो लाबोबाय आङो। जि गोबावथारसैमोन आरोना लोगोफोर नारेंखल जायैयानो। ओमफ्राय नै दिनैयो जानो नागिरदों। थां गिलास लायदो आयंनाव बिनानै। अ आयंनाव। जि गोबाव जाबायमोन। ओमफ्राय बेखौ माइब्राजों माबा खालामनानैबो लादु खालामनानै जागोन आरोना लोगोफोर। देनां र' माइब्रा माबायाखै। देनांसै। देनां नङा, दमासि फैनोसै ना, दमासि फैनायाव जानोसैब्रा। नानिया जायोना जाया? आबैनाव मा मा ओंख्रि जाबोआ नोङो? आबैनाव मा मा ओंख्रि जाबोआ हो? बेदर जाबोआखै? साम' लाबोफायाखैनो मानो साम' आंनो? मानो साम' लाबोफायाखै आंनो? गैया। मानो गैया बेलाय? नै लोगोफोर, नालेंखरखौ जिरखांबाय जायो। नालेंखरखौ बिदै लोंसै। जोंना आजायानो देनजार लोंखायो बिदैखौ। बारा बुरजा थायालै जोंना बिदैयानो, बारा बुरजा माबाया बेयाव। आजायानो लोंजोबखायो हारसिंनो, थोखायो बेनो। नै बिदै लोंला नोङो? होमबा आं लोंसै, आं लोंसै। फैद' गैया गेलेनायानो फैया मानसियानो। गोदै गोदैथार नै लोगोफोर बिनि बिदैया। बारा बुरजा थाखाया बिदैयानो बेयाव, मोदोमा एसे रोजाथार। ओमफ्राय हासुदों। थोदस, सोर हासुनाय? आजा। नै लोगोफोर, माबायानो नालेंखरानो सेवहांबायसोमोन आरोना लोगोफोरनि। माबा बिफाङावनो रानखानायमोन, ओंखायनो सेवबाय खोमा। नै एसे गोबाव थाबानो सेवसिगौमोन बे। बिदैयाथ' जा बिदैयाथ' लोंजायासै, गारनांबाय। लोगोफोर, नालेंखर फिथाइयानो माबामोन, गेसावसोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय गोदान हाननानै लायफिनबाय आङो। ओमफ्राय हाननायखौबो भिडिअ खालामनो माबाबावासै। बेना हारसिंनो गोलैलाबायो। दे दे थिखोदो, आं थिखोआबा माबानाय नंबावा बियो। जि गोरलै जाखायो एसेखौनो, नङाबा ओरैनो एसेल' गोलैथारदों। नानिया अननानै थिखोदों, जाम्बानि गाबलाबायो। र' जानोसै एबार। बिदै लोंजोबदो नों हारसिं। गेसावसोमोन ना बाबा दहायना, लोंजायाखै। बिथिं थानाङा, बिथिं था, बिथिं। ओरै फै, ओरै फै, नै बिथिं नाङोना सिखाया गयो। ओरै फै नानि, ओरै फै, ओरै फै। नों खेबनो दे, खेब। मा होनो, मा होनना रायलायगोन नोंलाय? रायलायलाय, रायलायदो। खुलुमबाय होनदो लोगोफोर, होनदो। आंखौ अन। आंथ' अन। औ, आंखौ अन। जोंनि भिडिअखौ नाय दे। जोंनि भिडिअखौ नाय दे। साबस्क्राइब खालाम लोगोफोर होनदो बाबा दे। मामा। ए दलथारो र' बिदै दोननांगौ दा बिदै दोननांगौ ना दे। साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालाम। लाइक खालाम। लाइक खालाम। लोगोफोर। लोगोफोर। सनाफोर। सनाफोर। नों इबि फरायना फरायाखै बाबा? फरायदों। हो? फरायदों। फरायदों। औ। रोंना रोङाखै नोङो? रोंदोंथ'। रोंदों। औ। माबे? नै। नै। माइब्रा। ए गोलैगोन। नालेंखरजों जानांगौ। नानिखौ दाना दं। लोगोफोर। लोगोफोर। नै माइब्रा माइब्रा मोनबावबाय जोंहा नालेंखरजों लादु खालामनानै जानोसै लोगोफोर। होनदो बाबा। लादुजों जालांनानै जासै। औ माला जागोन? बेदरजों नाजों जासै। बेदरजों नाजों। औ बेदरजों हर आं नाजों दोनहैसै बाबा आं दोनहैसै। हा? हनै नालेंखर जेननायखौ नायदो। थां न'आव दोनथां ना सोरनिया? जोंनाव। जोंना जेया मावथि जाखाबायना मावखायो दाना। हाया माथो सानालासि थानो गोसो दसे समबो नोंनि खोथा बोदोर गोसो मानो जाया महर नोंनि नों नायनो। नै लोगोफोर आङो बिदिनो बोरै नों नायनो। र' नै। आंबो आङो नों नायनो। बोरैथा लोगोफोर बिदैया रोङा इउमि गोथाव। बुरजा लोंना गगा मोनो हरदो आं एसेबाव। नानिनो हरदो एसे। नानिनो आं लोंनो गोदान। नानिया। नानिनो हरदो एसे। हरदो नानिनो एसे हरदो। नों जानो। गावसो हमबावगोन। गोथाव। बारा लोंजानो गिथारो ओमफ्राय गावसो दौलायबावो। गोथाव। एबार नालेंखर जानोसै। बियो मुखि। बे सोर? आयं। आं। गोलैलायनाय। नै बेलाय। आयं। बि बिबारलायथाय। अबे? बियो। मामि र' आजानोबो बिदि बानायगोन दे। आंबो। हरलिक्स लोंग्रा आजानोबो बानायगोन। आंबो। खनसे जानाय नायनि माबायदि। नै लोगोफोर। आं। ना मा थाबथाथाब बोरो? बेना हाथाय एम्फौ जानायावनो थाबथाबाय थायो बोरो? गैला। हाथायानो एम्फौ जाबाय। होदो। गोथाव। गोदैबावसो। गोदै ना? नै लोगोफोर गोदैथार। इउमि आखाइया बोरै खालामो? आरो। जादो जानानै देखायदो। जालाय। बे हाथायाव थाबथायो बारा जानो नाङा दे। गगा मोनो। बेदरखौ। सासे। र' आयंमोनबो जानांगौ ना बाबा? दोनथ' बाबा दा सुनानै जानांगौ सुनानै। सुनानैसो जानांगौ। दे बंजों। बैलाय आजानि मेगन गब्लंजों। लोगोफोर जोङो जेरावबो निउ इयारनि जेरावबो थांनो हायासै नालाय लोगोफोर आरो आंनि देहायाबो बारा मोजां नङा नालाय जेरावबो थांनाय जायासै ओंखायनो। ओरैनो बे न'नि फिसा फिसौ ब्लगखौनो देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जेब्ला जोङो अबावबा थांनाय जायो बा अबावबा बेरायहैनाय जायो, नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो। बोरो नानि, दाथ' जों जेरावबो थांनो हायासै नालाय, बेखौनो नोंथांमोननो देखायबाय आरोना लोगोफोर। आंनि लोगोफोर।